जोबोद जों गोजोननाय मोन्दों दिनैहाय माने बयहाबो जेनेबा नोङो गावजों गाव न'खरनि खुरमाफोरजों न'नि मानसिफोरजों जेब्लाबो अनलायनाय सोमोन्दो सिनायथिलायनायफोरखौ जोङो लुबैयो बयबो दा बेबायदिनो गुबुनफ्रा जेरै खालामो जोंबो मा खालामदों जे न'खराव गोदोनि आबै आबौ आजौमोननिफ्राय जागायनानै आमाइमोननिफ्राय जागायनानै जोङो गोबांथार गुवार जालांबाय फोलेरा दा जोङो माखासेफोरखौ बावलांजोबनो नागिरबाय जों सिनायथिलायनायनि जोंहा बिदि आंखाल जाबोगासिनो दं आरोखि दा बेखौ जोङो नायहरनानै जों बोरैबा जोङो गावजों गाव अनलायनाय सोमोन्दोखौ जों गोरा खालामनो हायो सिनायथिफोरखौ जों गोजोरै लाखिनो हायो बेखौ थांखि लानानैनो जोङो देग्लाय फार्स्ट टाइम आमाइ अमरसिं बसुमतारीखौ बिथा खालामनानै सेथि अमरसिं बसुमतारी फोलेरारि जथुम जों बेखौ खुंजेननाय जाबाय आरोखि ओमफ्राय बेखौ खुंदों देग्लाय नैबेहाय आनै गिदिरसिननि न'खरावनो बा आमाइनि न'आव खुंजेननाय जाहैदों देग्लायनिफ्राय जों जागायजेनबाय आं बेखौनो बुंनो लुबैदों आमाइया गासै 6 हिनजाव दंमोन थारमाने आनैया माने 6मोन आरोखि बे 6 बिसिनि फिसाफोरा दा ओरैबायदि बुरजा जाबाय दा नैबे सनापुर ओनसोलावनो नङाब्लाबो 250निफ्राय 300सो बाहाय मानसिफोर जाहैबाय न'खर हिसाबैब्ला नोङो बिदिनो 50निफ्राय 60 न'खरसो बारा जाबाय आरोखि बेवहायनो दा बिनि फिसा फिसौ बेहायनो एरनानै दा 300सोनि बारानो दंसै बे गामि दरथामसेयावनो दा बेनिखायनो बे गथ'फ्रानो सिनायलायनाया आंखाल जालांबाय थानायखौ नायनानै जोङो बोरैबा जोङो बिदि लाखिलांबाय थानो हायो बेखौ बिथा खालामनानै जों देग्लायनिफ्राय खुंजेननाय जादों आरो गिबि खुंजेननाय हिसाबै जोङो बेवहाय गिदिरसिनफोरनिफ्राय जों बिसोरखौ सिबिनाय बावनायजों लोगोसे बिसोरखौ जों माखासे बरायदों जायफोर दाबो गोथाङै दङ बिसोरखौ जों बरायदों मान बावदों बेनिफ्राय जोङो गथ' गथायफोर जायफोरनो फरायफुगासिनो दङ गथ'फोरनि थाखाय जों एन्टारटेनमेन्ट प्रग्रामफोर लानाय जादों बा जोङो माखासे बादायलायनाय जेनेबा कुइज सोंगाब बादायलायनाय बेफोरखौ जोङो लानाय जाबाय फिसा फिसा स्पर्ट्स जोङो बेवहाय खुंनानै जोङो गथ'फोरखौ थुलुंगा होनो थाखाय बेवहाय जोङो बान्था राननाय हाबाफारिबो लादों आइजोफोरनि थाखायबो जों बायदिसिना जों हाबाफारि लादों आरो जोङो बेबायदिनो दा जुथुम बावगोन जों बेबायदि जुथुमाबो गावजों गावनि गेजेरावहाय जोङो माबाखौ अनलायनाय नेरसोनखौ लाखिनो थाखाय जोङो बिदि खुंनाय जाहैदों जोबोद गोजोननाय मोनदों आंबो बिराद गोजोननाय मोनदों गोबावसै जोङो खुंनो होनबाय थानाय जादोंमोन बोरैबा जाहोनाव जोङो बेखौ खुंबोनो हानाय जायाखैमोन आरो जोंना माखासे आनैमोन जायफोर बैसोफ्रा गैला बिसोर थैनाव बोथोर सफैजोब्बाय दा बिथांमोनहा जेब्ला बुंबाय थायो बोरै खुंनो होनो मानो खुंदिया जों थैलायलांनोसै मानोसै जोंबो नायलांनो गोसो दङ गथ' गथायफोरनि फिथाइफोरनि बेफोरबायदि बुंबाय थानायावहाय जोङो देग्लायनिफ्राय जोङो थांनाय बोसोरनै बोसोरथाम सिगांनिफ्राय खुंनो नागिरदोंमोन नाथाय खाफाल हावरिया जे थांनाय बोसोरनैयावहाय कर'ना भाइरास पेन्डेमिकनि थाखाय जोङो बेखौ खुंनो हानाय जायाखिसै दा बोथोरा दा मोजां जाबोनायनिखाय जोङो नैबेहायनो नैबे बोथोरावनो दा बेखौ खुंजेननाय जादों आरोखि दा जोबोद गोजोननाय मोनदों स्पेसियेलि जायफोर आनैमोनजों लोगोसे जायफोर बैसो गोरासिन बिसोरो बोरायबाय बिथांमोनहा जोबोद गोजोननाय मोनदों दा बिसोर गोजोननाय मोननायखौनो जोंबो गोजोननाय मोनदों आरो लोगोसे दा जायफोरनाखि फैगासिनो दं गोदान जोलैफोर फैगासिनो दं गोदान जोलैफ्राबो दा बिसोर गोजोननाय मोनदों दा नुनो मोनदों गिदिरफोरनि न'खरनि खुरमाफोरनि बिदि मोखां नुनो मोनदों सिनायथि मोनलायलायदों दा बेखौ लानानै आं सानो जों जेरै गोजोनदों उन्दैफ्राबो गोजोननाय मोनदों गिदिरफ्राबो गोजोननाय मोनदों आरोखि आरो बेखौ जोङो लाखिलांबाय थानो जेब्लाबो नाजालांबाय थागोन